बारग' प्रमिला रानी ब्रह्मआ रिलिफ थानांनाय नखरफोरखौ नायदिंहैदों। दाङाबाजिफोरखौ थाबैनो गोजोन सान्थि लाबोनो बुंथियो ब्रह्मआ। जोंहा सान्थि सम्प्रितिनि परिबेसखौसो जोङो बानायनांगौथ' बेखिनिखौ बानायनो थाखाय जों नाजागासिनो दं। थांनाय 19 जानुवारि अक्ट'आव कारिगाव मालसिं लामायाव जाथाय जानाय उनाव सावथाल आरो बर'फोरनि गेजेराव गिखांनाय फैनानै दाब दाब जायगायाव रिलिफ केम्पआव थांनो गोनां जादों। आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ गौरीनगर गामिनि आदिबासि 135 नखर गारलाबारि गुदि फरायसालियाव थांनाय बर' फिसाफोर आरो आवदां ओनसोलनि थाइसुगुरि गामिफोरनि सुबुंफोरनो आलाय सिलाय थानायफोरखौ नायदिंहैना माखासे जाग्रा मुवाफोर होयो। बारग' प्रमिला रानी ब्रह्मआ खौरां लानायजों लोगोसे दुखुथिया नखरफोरजों मोजां गाज्रि गुवारै सावरायनाय जायो आरो दाङाबाजिफोरखौ थाबैनो गोजोन सान्थि लाबोनो बुंथियो। जोंनि बिटिसि अफिसावबो बिनि सायाव जोङो रायलायनो जागोन जाहाथे आदिबासिफ्राबो जोंखौ लानानै गिया आरो जोंनाबो जाहाथे बिसोरखौ लानानै गिनानै बेबायदि संखिनानै थाया बिनि थाखाय जोङो मावनांगौ खामानिफोरखौ मावनो थाखाय जोङो सिद्धान्त लागोन। मानबतानि खाथिराव जानाय लोंनाया मोनाखै हिसाबै बेखौ बेबस्था खालामनांगौनि दायित्वखौ लानाय जादों। खिन्थु नैबे केम्पआव थानाय आइमाव बिथांमोननो नायनाय जायाखै। मैया जेसेबां केम्प जादों बे केम्पआव माने दखाननिफ्राय बाखि लानानैबाबो जाहोनाय जादों। मैया आङो जेसेबां केम्प दं खिन्थु माने दुखुनांथाव बाथ्रा बिनिफ्राय आं बिखौ गिदिंदों होननानै मोनथिया खोमा बेखायनो आंनो खोन्थाहरनाय जायाखै आरो दिनैबो बिदिनो जाया लोङा थानाय जादों। जिखि जाया मानो बे अनसुंथाइ नङा माने दुखुआव गोग्लैनाय सुबुंफोरखौ नायनांगौनि दायित्वआ जोंफोरनाव थायो। बे हिसाबै नै दासो आं खौरांखौ मोनदों बेवहायबो केम्प दं होननानै ओमफ्राय फैनाय जाबाय आरोखि। दा थेवबाबो टेम्परारि भाबैबाबो दा उदैयाव आदारानो गोग्लैथाराखिसैबा मुथासे ओंखामानो गोग्लैथाराखिसैबा नै लोगो लोगो माइरंनि दखान दं बे दखाननिफ्राय लायनानैबाबो संनानै जाथोंसै होननानै बुंबाय। दा मोननैबो हारियानो गिनानै दं। आदिबासिफ्राबो जोंखौ गिदों जोंनियाबो बिसोरखौ गिदों। दाख्लैनि हराव मिसआन्डारस्टेन्डिं जानायनि गेजेरजोंनो बेबायदि जाथाया जादों। दा बेखायनो गावसोरबो माने बुजिबाय जायफोरनिफ्राय सुत्रपात जादों घटना जाथाया जाजेनदों बिसोरबो बुजिबाय। दा जोंनाबो बेखौ हमनानै लाबाय आरोखि मोनदांनानै लाबाय। दा गतिके जोंहा सान्थि सम्प्रितिनि परिबेसखौसो जोङो बानायनांगौथ' बेखिनिखौ बानायनो थाखाय जों नाजागासिनो दं।